हेलौ नोंथांमोन खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ आंनि डिजि क्रिएशन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बरायहरनाय जाबाय। दिनैनि गोदान खौरां लाबोदों आं। दिनैनि गोदान खौराङानो जाहैबाय गोबां आंनि साबस्क्राइबार बिथांमोना मानि सोंहरदों आरो एबा बेबायदि भिडिअ खालाम होनदों। बे भिडिअ खालामनो थिननायानो जाहैबाय जेनेबा फेसबुकआव बोरैजाय मानि माबाखौ मा होनो गावनि नेम ओमफ्राय गावनि माखासे डेट अफ बार्थ ओमफ्राय गावनि मबाइल नाम्बार लोगोसे गावनि माखासे जेनेबा लेंगुवेजखौ आं बोरै चेन्ज खालामगोन आरो बायदिसिनाखौ माबोरै चेन्ज खालामगोन आरो गावनि माखासे मा होनो गावनि बागै जेनेबा बेफोरखौ बोरै चेन्ज खालामो बिनि बागै एसे भिडिअ खालामहर आदा होननानै बायदि बायदि सोंहरदों आरो स' बेखायनो नोंथांमोन आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माने खोन्थानो सानदों माबोरै बानायनांगौ बेखौ। आजिखालि फेसबुकखौ बयबो नायखायो आरो बयबो रोंखायो, नाथाय माखासे रोङिफोरनि थाखाय माने गोबां फंबाय बिनानावमोन उन्दैफोराबो दा आजिखालि फेसबुक मबाइल लासै माने मबाइलनि जुग जाबाय नालाय आजिखालि। स' बेखायनो माबोरै बानायनांगौ आं बेखौ खोन्थाहरनि। गोबां मानसिया रोङा दै खिन्थु जाय माने फेसबुक नायबाय थायोबाबो माने बावनानै थायो आरो बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव दिनै बानायनो सानदों बोरै बानायो नायलांदों नोंथांमोन बोरै खालामनांगौ। माने जोंहा फार्स्टआवनो मा होनो ओरै राइट कर्नारजों मा दङ नै आगदानि खनाजों दङ मोनथाम ओरै गन दंना सिन बोनायनि बियो बेवहाय थुदो। बिनि उनाव नोंनि नाम ओंखारगोन नै बे आंनि नाम दै दावहां एजित गयारि, ओमफ्राय भिउ इउर प्रफाइल दङ। दाना बाव थुदो आरो बाव थुना होखांनायनि उनाव गाहायाव बोख्लाय दै। फार्स्टआवबो दं नै एडिट पाब्लिक डिटेल्स ओंखारदोंना नै बेवहायनो थुना होदो एडिट पाब्लिक डिटेल्स। बिनि उनाव गाहायाव बोख्लायदो नोंथांमोन नै एडिट प्रफाइल दङ बेखौबो एडिट खालामनो हागोन नों, ओमफ्राय नै कभार फट'खौबो एडिट खालामनो हागोन नोङो। बिनि उनाव नै गासैखौबो एडिट खालामनो हायो दे नै नों बहा थायो बहा मायो नै एडिट दङ। बेजों लोगोसे गाहायाव बोख्लायथारबावोबा आरो आलादा मोनबावगोन नै एडिट इउर एबाउट इनफ' दा बेवहाय थुना हो नोंथां हो। दा बेनि उनाव नायदो नों गाहायाव बोख्लायदो नै बिनि उनाव मा फैगोन नै नोंनि मबाइल नाम्बार, नोंनि कन्टेक्ट इनफ'आ जाहैबाय कन्टेक्ट इनफरमेसना जाहैबाय मा होनो नोंनि मबाइल नाम्बार। बेखौबो एडिट खालामनो हायो दे नोंथां नोंनि माखौ होनो गोसो हो। बेखौबो नों पाब्लिकआव हरनो ना नोंनि थाखायल' ना नोंनि लोगोफोरनो नै आं होदों दे फार्स्टनि मबाइल नाम्बारखौ इउर फ्रेन्ड्स माने आंनि लोगोफोरनि थाखाय आंनि लोगोफ्राल' नुगोन आरो दस्रा नुनाय नङा बे कन्टेक्ट नाम्बारखौ। दा नैबे मोनसेया जाहैबाय पाब्लिक होदों आं बे जेनेरेल दै 6001091556 बेयो जाहैबाय बयबो नुनो मोनगोन। आरो नैबे लास्टआ जाहैबाय नै अनलि मी, गुबुना नुनाय नङा आरो बे मबाइल नाम्बारखौ हो बेबायदि। आरो दायो नायदो नै गाहायाव मेल फेमेल माने हौवा आरो हिन्जाव बेखौबो एडिट खालामनो हायो। नों सिगाङाव नोङो जेनेबा फेमेल हिन्जावनि होदोंमोनब्ला दायो नों हौवाया बाहायदोंब्ला बेखौ मा खालामनो हागोन मेल होफिननो हागोन आरो बा फेमेल होनो हागोन बिदि चेन्ज खालामनो हागोन आरो डेट अफ बार्थबो चेन्ज खालामनो हागोन नै। ओमफ्राय नों मा भाषाखौ रोङो मा लेंगुवेजखौ रोङो नों बेहाय एडिट खालामनो हागोन। नोंनि रिलिजना मा होनो एडिट खालामनो हागोन। ओमफ्राय नों पलिटिकेल भिउआव नों मा बुङो बेखौबो नों हागोन बानायनो। ओमफ्राय इन्टारेस्टेड नों माजों नै बेबायदि आरोना। दायो मा होनो बेफोरनो आरो नों गासैखौबो एडिट खालामनो हायो नै निक नेम माबा माबि दंलाबायो बहुद दङ आरोना एडिट नै रिलेसनशिप सिंगोल बे बायदि बायदि आरोना। स' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो जायफ्राथ' रोंखायो अन्नानै बिथांमोनाबो नायफ्लांदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान अन्नानै साबस्क्राइब खालाम। नोंथांमोना गुबुन मोनबाय थागोन माने नोंथांमोना बिदि साबस्क्राइब खालामना होयोब्लासो नोंथांमोननि अननायावसो आंबो गोदान भिडिअ खालामनो मोजां मोनो। अन्नानै नोंथांमोन नेगेटिभ माबा कमेन्ट खालामनो हादों नोंथांमोन बिराद दुखु मोनो गोसोआ। मानो होनना बुङोबा जोङो माने बानायदों माने सोरबा सासे रोङैखौसो खोन्थादों, नाथाय नोंथाङा रोंखायो नालाय नोंथाङा जेबो दासान आरो सोरबाया आं रोंखायो बेफोरखौलाय मानो खालामनांगौ बेबायदि सानो आरो। स' बिदि नोंथांमोन बिदि दासान मालाबाबो सोरबा रोङिनि थाखायसो बानायदों बे भिडिअखौ। स' नोंथांमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। दिनै बेखिनियानो, गोजोन्थों, थेंक इउ।